खुलुमबाय दिनैनि दिनाव जोङो बिटिसि बासि रायजो हिसाबै गिबि साफ्रोमखौबो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौ जोङो धन्यबाद होनांगोन जोङो बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै फैगौ 4 तारिख नै गाबोन सानसेनि उनावहायनो दरं उदालगुरि आरो क'क्राझार समस्तियाव बिपिएफ राजनिथि दोलोनि जे बिजाथि बे देरहागोन देरहानाया निर्घात ओंखायनो आङो सिगां जोंनि बे ओनसोलनि बिटिसि बासि रायजो राजाफोरखौ आरो फिन खेबसेबाव आंनि गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आङो धन्यबाद जासिगोन बिथांमोना जोंनि केन्डिडेटखौ सहाय खालामदों होननानै जों मिथिबाय बा सहाय खालामदों देरहागोन 100% देरहागोन बे 4 तारिखनि जेब्ला बाक्सुआ खेङो होमबानो जोङो बेखौल' बाखि होननानै जों दिनै एसे साननो हायो जोंथ' मिनिमाम जोङो 5,50,000 नि गोजौआव मोनगोन जोङो मिनिमाम जों 5,50,000 जों एक्सपेक्ट खालामदों बेनि गोजौआव जों भट मोननानै क'क्राझार समस्ति हिसाबै देरहागोन आरो दरं आरो उदालगुरि समस्ति हिसाबै जोङो बिभिन्न स्टरनिफ्राय जोङो ओरैनो खबर मोननाय बायदिबा बे पार्टिनि नङा दे आंनाव नोंथांमोना सोंनाय हिसाबैसो आङो व्यक्तिगत हिसाबैसो बुंनाय दरं उदालगुरियावबो जोङो बिभिन्न सर्सनिफ्राय मिथिनाय मथेबा नेक टु नेक फाइट जादों होननानै जों मिथिदों बेवहायबो एसेल' खम भटआव जोङो देरहानो हागौ आरो नङाबा जों एसेल' खमाव जों देरनो हागौ होननानै जों बिदि धारना खालामनानै दिनैनि दिनाव दं आरो जोङो दिनैबो गाराखै दरं उदालगुरि समस्ति हिसाबै बेवहायबो जोङो जोंनि बिजाथि मानगोनां दुर्गादास बर' बिथाङा देरहागोन जों बेखौ आसा खालामनानै दंबाय क'क्राझाराथ' 100% रोखाखा बेहाय जोंनिल' बाथ्रा नङा बिभिन्न स्तरनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै बिपिएफ राजनिथि दोलोखौ फिन खेबसे फैगौ 2025 आव सरकार लाबोफिननांगौनि सार्थ'आव आरो बे बिटिसिनि सिक्सखौ बासायनांगौनि सार्थ'आव बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थ'आव नैबे 2025 नि जे 24 नि जे एमपि बेवहाय देरहानानै लान्थ्रि फैबाय थागोन मोननै जे इलेक्सन बिटिसिनि इलेक्सन आरो एमएलए इलेक्सनावबो देरहानानै फिन खेबसे बिपिएफ राजनिथि दोलोनि मुरब्बि हाग्रामा हाज'राम सारखौ सिटनि गारियाव बसायफिननो दानिफ्राय साखाफारा जाबाय ओंखायनो क'क्राझार समस्ति हिसाबै जों 100% देरहानाया एकदम रोखा आरोखि बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै बिभिन्न जायगायाव बा बिभिन्न जायगानिफ्राय बा थांनाय गोबाव सम 2005 निफ्राय जे इलेक्सन बेनिफ्राय बिपिएफ राजनिथि दोलोखौ बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंखौ गोबानानै लाखानाय थांनाय 2020 नि जे इलेक्सन बेवहायबो जरजबस्तियै माबा खारनाव सोरबानि खैसार सानायावसो जोङो बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै जोङो सासननि बाहेरायाव थानो गोनां जादों एबारबो हाजार इउपिपिएलनि नेता बा बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बे ओनसोलाव बिराद गिदिर नेताफ्रा बेवहाय केम्पिं खालामफैबाबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ आखुवालि खालामनानै लायाखै मानोना इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बे बोसोरथामनि जे सासन खालामनाय बेवहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासिबो बुजिजोब्बाय बिथांमोना बे ओनसोलनि मोजांनि थाखाय बिटिसिनि मोजांनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बे ओनसोलनि जाति जनगोष्ठीफोरखौ सुरक्षित लाखिनांगौनि थाखाय बिथांमोना कमप्लिटलि फेलियर जादों ओंखायनो थांनाय जे एमपिनि इलेक्सन बिसायख'थि बेवहाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दोलै जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोआव भट होदों होननानै जों रायजो राजानिफ्राय फिडबेक मोनदों ओंखायनो क'क्राझार समस्ति हिसाबै जों देरहागोना एकदम रोखा हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन